गिबियावनो बर' खौरांगिरिफोरनिसिम खुलुमनाय थाबाय। जोंनि सेन' हसं गामिया बैसागु बादाय फोरबो खुंनाया दिनैहाय खुङै 9 बोसोर जाबाय। दा बे 9 बोसोरनि गेजेराव थांनाय बोसोरनैनि आवगायनिफ्राय बोसोरनै खेबसे खुंनायनि हाबाफारिखौ लादों। दा दिनैहाय जोङो फैयै बे गुदि बैसागु बादाय फोरबोआव जोंनि जा मोन्थोर, बे मोन्थोरा जाहैबाय थुनलाइ हारिमु रैखाथि आरो खौसेथि। बे मोन्थोरखौ लानानै जोंनि उन्दै फंबाय बिनानाव एबा जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जोंनि गामिनिफ्राय जाहाथे बे बैसागु बादाय फोरबो हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनिफ्राय मोसानाय मुसुरनाय गेलेनाय बायदियाव बिबान लाहैनो हानायनि बे हाबाफारिखौ नोजोर बोनानै खुंबोदोंमोन। जोंनि मैयानिफ्राय दिनैसिम साननै जाबाय। गिबि सानाव जोङो फिरफिला दैखांनाय बायदि गेलेनाय, काबादि गेलेनाय, 100 मिटार खारनाय, हाइ जाम्प, लं जाम्प, थिं बुख्रुबनाय, थालिर बिफां गाखोनाय, दुरुं बोलायनाय, भलिबल गेलेनाय, काबादि गेलेनाय बायदि हाबाफारिजों मैया मोनाबिलियाव खन्थाइ आवरायनाय बे हाबाफारिखौ लानानै मैया थांबाय। दिनैहाय खन्थाइ सावगारि बोनाय, हरखाब बुंनाय आरो बाथ्रा दान्थेलायनाय आरो बैसागु खुंगुर आरो खुंग्रि मोसानाय बादायलायनाय, मेथाइ खननाय बादायलायनाय। बेनि उनावहाय दिनै 11:30 रिंगानिफ्राय गेवलां मेल हाबाफारिखौ लादोंमोन। बे हाबाफारियाव जोङो बुंथिगिरि हिसाबै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि नेहाथारि आरो धेमाजि जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि बिथांजोमोनखौ बिबुंथिगिरि हिसाबै दिनैनि गेवलां मेलाव हांख्रायनानै बिबुंथि लानो होबाय। आरो दिनैनि बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होदों हांख्राय जानानै लाबोजानाय जोंनि बोखावजायै लखिमपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि मुस्रि डम्बरु दैमारि बिथाङा। दा बे हाबाफारिया फैयै गेवलां मेलाव जोंनि हांख्रायजानाय आलाथि मुस्रिमा कल्पना सरगियारि दैमारि बिथांनि बिबुंथिया दा सोलिगासिनो दङ। दान्दिसे उनाव जोङो बेजों लोगोसे आरोबाव नैबे 2025 मायथाइयाव मेट्रिक थाखोआव फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोरखौ बरायनाय, आलासिफोरनि गेजेरजों मान बावनाय। जोङो गामिया जाय फरायसाया मेट्रिक थाखोआव सेथि थाखोआव उथ्रिनो हायो बे गथ'नो हिर' साइकेल गंसे आरो लाइमोन आफादनिफ्राय 5,000 रां होनाय बे हाबाफारिया सोलिबोबाय दङमोन। दिनैबो देग्लायबो जोंनि गामिनिफ्राय सानै गथ'आ फार्स्ट डिभिजनाव सिखारदों। फारसेया लेटार लानानै फार्स्ट डिभिजन जादों। आरो धेमाजि जिल्ला बर' फरायसालिनि मादाव बर' आयदायाव सेथि थाखोआव बा बयनिख्रुइ बांसिन नाम्बार मोननाय गथ'आ जोंनि गामिनि गेजेराव सिखारदों। दा बिथांमोननो आलासिनि आखाइजोंनो साइकेल गथायनायखौ हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारिया साननैनि थाखायमोन। दिनै जोबथि हाबाफारि। बे हाबाफारिया नैबे गेवलां मेल जोबनायनि उनाव
दिनै सिमेन्ट सापरिनि दख'रानि सिङाव थानाय 1 नं असम गामिनि बिथांमोना 2 बोसोरजों बैसागु बादाय फोरबो मोनसे खुंनाय जायो। दिनै मैया आरो दिनै साननैनि हाबाफारिजों बिथांमोना 26 आरो 27 एप्रिल खालाराव साननैनि हाबाफारिजों बे 19थि बैसागु बादाय फोरबो बे हाबाफारिखौ लादों। दा बेनिनो दिनैनि गेवलां मेलाव बिथांमोना दिनै जोंखौ गेवलां मेलनि गेजेरजों जिहेतु बैसागु बादाय फोरबो लादोंब्लाबो बिथांमोना बे हाबाफारियाव थुनलाइ बिथिंनिबो माखासे बादायनाय हाबाफोर लादों आरो लोगोसे गेलेनाय बिथिंनिबो बिथांमोना हाबाफारि लादों। लोगोसे हारिमुआथ' थाखाबाय। दा बेजोंनो लोगोसे गेवलां मेलाव बिथांमोना माखासे गामिनि रायजो राजाफोरनि बर' हारिनि सांग्रांथिनि सायाव माखासे सांग्रांथि लानाय हाबाफारिनि सायाव बुंथिनानै होनो थाखाय दिनै जोंखौ दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय हांख्रायनाय लेखायै दिनै आंबो बेवहाय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि लेङाइ नेहाथारि हिसाबै गाहाय आलासि महरै आं बाहागो लादों आरो आंजोंनो लोगोसे बेवहाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गाहाय नेहाथारिया थांखिजानाय बुंथिगिरि महरै बिथाङा बेवहाय बाहागो लाफैदों। दिनै जोङो गोजोननाय मोनदों जे 1 नं असम गामिया बेवहाय बिथांमोना गामि जौगानायनि जिबायदि मोनसे थांखि लानानै दिनैसिम बिथांमोना 2 बोसोरजों खुङै दिनै 19थि बोसोराव सौफैबाय। दा बेखौ नायनो थाङोब्ला बिथांमोना दिनै 38 बोसोराव आगान होबाय होननानै जोङो दा बुंनो हायो। बिथांमोना एसेबां गोलाव समनिफ्राय गामिखौ हारिमु बिथिङाव जौगानायनि थाखाय बेबायदि हाबाफारिखौ लादों। बिनि थाखाय जों बिथांमोननिसिम साबायखर बावदों। आरोबाव लोगोसे बेजोंनो लोगोसे हारिमुखौ बिथांमोना फोथांनानै लाखिलांनायजों लोगोसेनो फरायबाय थानाय लाइमोनफोरनि गेजेराव गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि लादों आरो लोगोसे थुनलाइयारि बिथिंनि माखासे बादायनाय हाबाफारिबो बिथांमोना लादों। दा सोलोंथाइयाव बिथांमोना गोसो होदों। दा जोङो बेखौनो बुंगोन दिनै गेवलां मेलनि गेजेरजों बिथांमोना आरोबाव लोगोसे गामियाव सांग्रांथि मोनसे हाबाफारि लानायनि बेलायाव दिनै जोङो बेवहाय बाहागो लानानै जोङो गंसे गामिया जौगानायनि गुबुन माखासे बिथिंफोर थायो। दा जेरै गंसे गामिया जौगानो होनोब्ला एबा मोनसे समाज जौगानायाव जोङो गुदियावनो नांगोन जों सोलोंथाइ। दा सोलोंथाइ बिथिङाव जोङो सांग्रां जानो थाखाय रायजो राजाफोरा जोङो माबायदियै जोङो मा खामानि मावनांगोन, बिमा बिफाया फिसाफोरखौ फोरोंनायाव जोङो माबायदि सांग्रां जानांगोन बिनि सोमोन्दै जोङो दिनै फंनैसो खोथा बेयाव जोङो सावरायनाय जाहैबाय, बुंथिलायनाय जाबाय। लोगोसेनो आथिखालाव सोलिनाय जोंनि समाजनि जायफोर जेंना, दिनै उन्दै बैसोआव हाबा जानाय जोंनि बर' हारियाव सोलिबाय थानाय मोनसे जेंना बियो उन्दै बैसोआव हाबा जानायनि जेंना। जाय जेंनाया दिनै सरखारनिबो माखासे नाजानायजों दिनै उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानाय जाय आयेन, बेनि गेजेरजों दिनै सरखाराबो बेखौ होबथाबोदों। बे हाबाफारि लानायनि गेजेरजों आरो आइजो अनसाय आफादाबो दिनै बेफोरनि सायाव सांग्रांथि लाबोदों। दा जोङो बेफोर जेंनाखौ एसेबाबो जोङो खमायनाय नुनो मोन्दों। नाथाय जोंनि गेजेराव आथिखालावबो गोबां जेंना जोङो सोलिबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। जेरै जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव फेग्रा बेसादनि बाहायनाय, गुबैयै बुंनो थाङोब्ला ड्राग्सनि बाहायनाय। दा बेफोरनि गेजेराव ड्राग्स बाहायनाय एबा फेग्रा बेसाद बाहायनाय फरायसाफोर एबा लाइमोनफोरनि गेजेराव, दा बिनि सायाव जोङो बारग'नोब्ला जोंनि गिबियाव जोंनि बिमा बिफा, जोंनि गारजेना, दिथागिरिफ्रा जोङो सांग्रां जानांगोन। बिनि सायाव जोङो रायजो राजाफोरनि गेजेराव सांग्रांथिनि बिथिङाव दिनै बेहाय सावरायनाय जादों। आरोबाव लोगोसे आथिखालाव समाजाव सोलिबाय थानाय मोनसे आरोबाव गिदिरथार जेंना होननानै बुंनांगोन। जोङो मबाइल बाहायनायनि एबा ससियेल मेडियाखौ जोङो गाज्रि बिथिङाव बाहायनानै जोंनि समाजनि सुबुंफोरा बेवहाय लाइमोनानो जा, हाबा जानाय आइजो एबा हाबा जानाय हौवाफोरानो जा, बेयाव जे जोङो गोबां सुबुंफ्रानो जोंना बर'फ्रा गाज्रि लामाजों थांगासिनो दङ। दा बेफोरनि सायावबो जोङो सांग्रां जानांगौ। बिनि सायाव दिनै जोङो बेवहाय सावरायनाय जादों। दा जोङो दिनै बेवहाय बैसागुनि बादायनाय फोरबोनि बे हाबाफारिब्लाबो दिनै बेफोरबायदि माखासे समाज जौगानायनि बिथिं आरो लोगोसे समाजाव सोलिबाय थानाय जायफोर जेंनाफोरनि सायाव जोङो सुस्रांनो थाखाय जों सांग्रां जानायनि थाखाय जायफोर बिथिंफोर दङ बेफोरनि सायाव दिनै जोङो बेवहाय सावरायनाय जादों।